संसाराव जाय दुसियो जाय मिनियो थाबथा होयो आं जेब्लाबो सानो नाजानायनि गोहो बोलोआसो जिउआव बारायसिननानै चेलेन्जआ फैयो। नाथाय गाज्रि चेलेन्जजों नङा, गाज्रि चेलेन्ज खालामनो नाङा। नोंथाङा मोजां चेलेन्ज मोजां गोसोजोंसो आवगायनो नाजानांगौ। मोजां लामाजों आवगायनायाव बा थाबायनायाव हेंथाया थाखाथारो। नाथाय बैसोरबायदि सुबुंनि नासयनाय रायखोमानाय बैफोरनि बाथ्राफोरखौ नोंथाङा गाज्रियै सानबाय थानाङा। हाजासे खामानि माव, गावनि मोजां थांखिखौ गाव जेब्लाबो होसोबाय था। मानोना संसाराव हेंथा हेंसि होग्राया जोबनो थाङा। गाबनाय मिनिनाया सुबुंजों अराय थाफायो। बेखौ जाय बुजिगोन, जायनि गोसोआव सहायनाय धोर्जोआ थागोन, बिसो जिउआव जाफुंसार जानो हागोन। नाथाय बे जिउआ अरायबो जुजिनायजोंनो दावहा। थेंक इउ सो माच लोगोफोर। दिनै बे आंनि फार्स्ट टाइम सायरी आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला आंखौ निमाहा होनांगोन। स' लोगोफोर, जेखि जाया नोंथांमोना खोनानो मोनदों बा आंनि बे सायरी आवरायनायखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन लोगोफोर, आरो जायाखैब्ला नोंथांमोना आसि थुनानै बुंहरनो हागोन। स' लोगोफोर, थेंक इउ सो माच।